समा थांगासिनो दासिमबो मोनाखै थैखौ डक्टरजों खेबसे रायज्लायनायानो हामगोन नामा जुदि आं बेनिफ्राय पाटनायाव लांनो नागिरो ओजों दिल्लीयाव लांनो नागिरो बेयावबोथ' उसुबिदा जागोन ट्रेनफोरावथ' थांबा सहैखानाय नङा बेमारि मानसि माबोरै लांनो हानो गारियावबोथ' जाया प्लेनावथ' एर'प्लेनाव दा फ्लाइटआवथ' बेबायदि हायोना हाया सन्जिबाबो जेबो खबर हराखै माथो फन खालायगोन होननानै बुंदोंमोन आंनिबा सन्जिबाबो रावखौबो मोनखायाखै नङाब्ला फन हरगौमोन बियो डक्टरजों थांनानै खेबसे रायज्लायहैबावनोसै आङो जुदि मोनायानो बेयाव नेबाय थाना मा जानो आं मायबा नङा मायबा मोनसे खालायथारनांगोन आं फिसाज्लाखौ बेबायदि थैनो होनो हाया आंनि मेगन सिगाङाव आं मायबा मोनसेबाबो खालायगोन बेफोर जायगायाव सुबिदायानो गाज्रि ना बेनिखायनो फैनो बायोमोन आं बेफोरबायदि जायगायाव मायबा मोनसे प्रब्लेम जाबाबो बेफोर जायगाया फिसा टाउन फिसा जायगा मायबा मोनसे प्रब्लेम जाबाबो जेबो हाया ओजों जानायब्ला मायबा मोनसे जाथारगौमोन ओरैबायदि जायगा बेफोर ब्लाडखौनो मोनला दा ओरैनो बेफोर हस्पिटालखौ बानायना दोनगारदों मानसि बुथारनायसो बेफोर हस्पिटाला मुङावल' हस्पिटाल जेबो खामानि गैया दा बिसोरखौनो मोनगोन लाबोगोन होननानै नेबाय थाब्लाबो आंनि फिसाज्लाखौ आं बेबायदि मेगन सिगाङाव बुथारनोसै नामा जि जाय जागोन 5 घन्टासो नेनोसै आं डक्टरा जुदि बुङो माबा मोनसे खालायनो हायो 5 घन्टा नेथार होननानै आरो जुदि जाया आं नेला जि जाय जागोन इमारजेन्सिखा खालि एम्बुलेन्स जेबो इकुइपमेन्ट गैयि एम्बुलेन्सबाबो बे एम्बुलेन्सखौनो लाना थांगोन आं अक्सिजेन होनानैबाबो डक्टर सासे नार्स सासे लानानै बाइकखौनाबो लाना थांगोन आं आंनि फिसाज्लाखौ आं बेबायदि बुथारा आं बेबायदि आंनि मेगन सिगाङाव आं थानायावनो आंनि फिसाज्लाखौ आं बेबायदि खालायनो हाया जाया बेफोरो आं थानायाव जाया आं थैनि सिगांनो आंनि फिसाज्लाया बेबायदि जेबो जानो हाया आं थैग्रोगोन बिनि उनावसो आंनि फिसाफोरा थैगोन आं थासान्दियाव आं आंनि फिसाफोरखौ जेबो जानो होआ माबोरै जानो मोननायथाय एक्सिडेन्टआबा बेखौनोथ' मिन्थियाखै बिसोर सानैबो दंमोननो बक्सिनि फिसाज्लायाबो एक्सिडेन्ट जादोंबा सानै फिसाज्लाया एक्सिडेन्ट जादों रितुआ खम टेनसनाव दं बे माबोरै एक्सिडेन्टफोराबो जासोयो अन्थाव बाथावनो सानैबोबा अबावबा थांनायमोन सोरबा खुन्दायखौ बेसेराफोरखौ बेनोथ' सेंग्रा गथ' गारि गोनां गथ' अबा थांनाय गावसोरासो सौदाव होना लाखो ना मासो नोंबो थांगोन ना मायो थांनोबालाय ओंखार ज'नो गासिबो थांसै अन्थाव बाथावनो फिसायाबा मा अबस्था जानानै दङ सानखांनानै बिराद गिबाय आं मानसियानो हसबो गैयाबा ओंखारथां नोंबो आंखौ थांनाङा होनना बुंदों माथो रादाया आंथ' थांनो गोसो दंमोन रादायालाय माथो थांनाङा होनना बुंदों नोंसोर सानैजों थांग्रोदो दे उनाव थांगोन दे आङो थांनाङानो मानो थांनाङानो बेबायदि समावबो आरो बे आगोलनि बाथ्राफोरखौ सानबाय थानायनि सम गैला आरो मिथिबा मिथिगोन माबा मोनसे जासिगोन आरो मानोथो बेफोरखौ सानबाय थाबावनांगौ आरो फिसाया जा थैहां अबस्था आं थांगोन दे गाबोनफोर नोंसोर थांग्रो दिनै माबारै थांनो ओंखारहैदो थेवबो जागोन दा सहैनायावनो 2 घन्टा 2.5 घन्टा लागोन ओंखारनि सासेयालाय अबाव थांखौ रादाया गामियाव सोंनो थांदों बियो सोरनावबा पजिटिभ थै दङ नामा होननानै जोंहाना गथ'फोरना रावबो गैया होनबा बे रनिया आबौआ पजिटिभबा जोंहालाय रावबो गैया लैथो मोना रावबो गैया इसिनिया माबायदि मा बिसिनिया थैयालाय माबा बिसोरनाबो आं सोङाखैबो बिसोरबा थै ब्लाड टेस्ट खालायदोंना खालायाखै माब्लाबाफोर सिखिरिनाथ' पजिटिभ नङा लैथोनासो माथाय गुटालालाय आब' गुटाला बिनाबो नङा हस्पिटालफोराबो माबायदि फैसा होबाबो मोननो नागिरा बेफोर बुस्थुखौ हस्पिटाल जानानैबो मानसि सासेनो थैखौनो होनो हायाबा मा जागोन बेलाय जाहाय मानो लुगारदों हस्पिटालफोरखौबो थैखौनो होनो हायाबा आंनियाबा मा बेनिफ्राय माबा आंना मा पजिटिभबा थैया आंना नोंनाबा मा आंथ' मिथिया माब्लाबा टेस्टफोर खालामनायमोन नोङो गोसोआवबो गैयाहाय आं मिथियाबो मा होनो बेफोरखौ दिनैसो खोनाबाय आं टेस्ट खालामना नायबासो मिथिगोन होनब्लालाय मा जाखो दिनै दखानाव थाङाखै नामा थांदोंलै जांग्राव बिराद गिदिर प्रब्लेमाव गोग्लैदों आङो मा गिदिर प्रब्लेमलै न'निनो मानसि जोंहा सासे पजिटिभनि थै नांगौ जादोंलै गामियाव नागिरदों आं बेखौनो सोरनावबा मोनगोन नामा सोरबा दं नामा सोंदों आं बेखौनो सोंथिंबायदों आंनाबोथ' पजिटिभ नङालै गामियाव सोरखौबाबो मोननांगौ नोङो पजिटिभ सोरखौ मोननो दा सोरबा दङ आं दा इमारजेन्सि थांनांगौबो मा जादों मायबा बेमारफोर जादोंमोन नामा मा बुंनो एक्सिडेन्ट जादोंलै एक्सिडेन्ट इमारजेन्सि नांथारगौ थै ब्लाड मोनाखै दा सोरबा दङ पजिटिभनि नागिरनांगोन थौनै जांग्राव थौनै नों थौबा आंजों नों बै साइडथिं थां आं बै मोनसे साइडथिं थांगोन सोंनाय नों गामियाव बयनावबो सोरबा दङ नामा न'खर सोंनांगौ न'खर सोङै थां बारा सम गैथारा आंनाव माबोरै थांनांगौ थांनाय माबोरै सोंहैनाय बयनावबो सों दे दे
बिसोरानो सोंहैग्रोनोसै होमबा आङो थां माबोरै थां सोंहै थां हे इसोर खर'खौ थिखांनानै एसे नायहर आंजों गामियावनो सोरखौबा मोनो दे अ पजिटिभनि मानसि ओइ बाजै रावबो गैया खोमालै बिसा ओइ नारखो ओइ र' ओए दादै नांगौसो माथो औलै नारखो इमारजेन्सि खामानि दङ इमारजेन्सि मा इमारजेन्सिलै दादै ओइ अ पजिटिभनि थै दङ नामा अ पजिटिभनि थै नोंसा सोरबा दङ अ पजिटिभनि थै गैयालै रावबो गैया जोंहा मानो सोरबा मायबा जादों नामा औलै बे गुथाल बिबाया अ पजिटिभनि थैनि मानसि नागिरगासिनो रादाय दादैया ए सोर मायबा जादों नामा सोरबा औलै सोरबा न'नि मानसि एक्सिडेन्ट जादोंनो ए नै नारखो नोंना सोरबा लोगोफोर दं नामालै अ पजिटिभनि थै गोनां दे दंबा खोन्थालाय आं मोनथिनायावथ' गैयालै दादै गामियाव सोरबा दं नामा मोनथिगौ नामा नोङो मोनथियालै दादै आङो दे नोंना जेसेबां लोगो दङ माबा नों सिनाखि मानसि दङ गासिनावबो सोंजोबनाय सोंला सोंसि खालाम बेनिफ्राय आंनो खिन्थाहर सोरनावबा दंबा दे औ दे र' आं फन खालायना सोंनि लोगोफोरनो दे सों मोनबाथाय खिन्थाहर दे औ गुथाल नोङालाय सोर मा जाखो गुथाला खिन्थाहराखै माथो बियो जेबोखौनो मोनथियाखै खोमा बे र' फन खालायनो बिखौ मानो बेबायदि खोबना दोनदों बिखौ मानो खोबदों बेबायदि मानो खोबना दोनजोबदों बिखौ मानो खोबदों र' नोंथाङा साननाय बायदि बेबायदि जेबो जायाखै मोखां खोबनायनि जाहोन दङ मा जाहोन एक्सिडेन्ट जानाया बिना मोखाङावबो गोबां गाज्रिनो गोहोम गोग्लैदों गोबांथा ग्लासनि थुख्रा हाबदों बिनि मोखाङाव बिनि मोखांनि मोदोमा गाज्रि जाजोब्बाय मोखांनि मोदोमफोरा गयै गलांनो हमदों मा नाथाय बिनि ट्रिटमेन्ट गैया नामा मोखाङाव ग्लास हाबदों बेखौ नोंसोर ट्रिटमेन्ट खालामनांगोन डाक्टर मोदोमा गदों नोंथांमोना सिथाबनांगोन नाय जों नर्मेल बेसिकखिनिखौ खालामनानै दोननो हागोन मोखांखौ नाथाय बिनि मोखाङा गोबाङैनो गाज्रियैनो गोहोम गोग्लैदों मोखाङाव बिनि मोखांखौ मोजाङै लाखिनो लुबैदोंब्ला बिनि मोखांखौ सार्जारिबो खालायनांगोन मा सार्जारि औ सार्जारि खालायब्ला बिनि बे महरानो थागोन ना बेखौथ' आंनि बायदिब्लाथ' बिनि बे महरानो थानाय नङा सार्जारिफोरासो मिथिगौ आरो बेखौथ' जों बेयाव हाया बेखौ दिल्लीयावसो लाना थांनांगोन बे मोखां सार्जारिनि थाखाय मा जाखो बेफोरो सार्जारिथ' सार्जारियानो नाथाय दा बे ब्लाडआ मा जागोन डक्टर मा खालामनो नागिरदों नोंथांमोना बेखौ जों नायगासिनो दा नाजागासिनो मा जायो एसे सम नांबावगोन नाजागासिनो एसे सम माने डाक्टर आरो बेसे सम नांबावगोन एसेयावनो समानो बारग'लांजोबसिगोन माबा मोनसे खालायदो डाक्टर नोंथांमोना डाक्टर जेबो राहा गैया नामा नोंथांनि आखायाव जों नाजागासिनो हानाय मानि मानसिखौ जेनथेन बासायनो हाबानो जाबाय मोखाङाथ' उननि बाथ्रा दिनै दा खालि थैखौल'सो नांगौ आंनो थैखौल' होनो मोनबानो जाबाय माबारै मानसिखौ बासायनो हाब्ला बेफोर उनावबो नायबाय थागोन ब्रेन डेड जायाबानो जाबाय मानसिखौ थाब बासायनो हाबानो जाबाय र' नार्सजों खेबसे रायज्लायहैबावनि आङो आइखौ खिन्थालासिनो फैबाय आं आइनो खिन्थानायमोनब्ला आइया फैनो होनाय नंखायामोन अबाव दोनदोंबा बारहुंखाखौ नार्सनाव सोंहैनि बिनाथ' बिमायाबो फैदों खोमालै आंखौ सिनायाबानो जाबाय हनै बैहाय नार्स दङ बेनाव सोंहैनि आङो नार्स बै एक्सिडेन्ट जानाय केसखौ अबाव दोनदों अबे मोनसे एक्सिडेन्ट बिदा फंबाय सानै जादोंमोन दे बारहुंखा बर' औ बिसोरो आइसिइउआव दङ नायनो थांनो हागोन ने हागोन सोर जायो नोंलाय न'नि मानसि ना लोगो बेस्ट फ्रेन्ड औ थांजायो नाथाय दसेल' औ बाजै सिनायदों ने आंखौ सिनायनाय बायदि मोनदों र' मा गोसोसो खाङाखै खोमा आङो एसे खामानियाव फैदोंमोन र' बाजै ए मा खामानिबा एसे मदद नांगौ जादोंमोन माबायदि मददहाय जोंहालाय जानोनो थोआ मा मदद खालायनो नङा बाजै जानाय लोंनायनि नङामोन एसे थै नांगौ जादोंमोन ब्लाड अ पजिटिभनि ब्लाड नोंसा न'आव सोरबा दं नामा बाजै सोरबा दंबा एसे मदद खालायदो जोंहा सासे माने आलासि आरो एक्सिडेन्ट जादों बिराद इमारजेन्सि अ पजिटिभनि थै नांगौ जादों मा अ पजिटिभ औ गैयाहाय जोंहा सोरथ' अ पजिटिभ जानो आंबोलाय माथो बेलेग गुबुनसो खोमा
आरो आंना हौवायाबो नङा बायदि मोनदों आं आरो गथ' गथायालाय बिसोर उन्दै गथ' मा थै होनो ए मा जाखो बिमा र' ए फंबायसो माथो औ आदा मामोन मा जादों दा जोंहानि न'नि सासे गथ'आ एक्सिडेन्ट जादों बिनि थाखायनो आं गामियाव बयनिबो न'खराव हाबै हाबै ब्लाड नागिरगासिनो अ पजिटिभनि ब्लाड नांगौ जादों आदा बेखौनो नोंसानावबो सोरबा दं नामायो होननानै फैदोंमोन आं एसे मदद मोनगोन होननानै औ आंनाबोथ' अ पजिटिभ नङा र' गथ'फोराबो जोंहानाबो उन्दै उन्दै मिन्थियानो र' जोंहा बे भागिनासो हाबिलानिया मा जायोथाय बिनासो अ पजिटिभ ना मायो बिमा हाबिलाना अ पजिटिभ नामा मिथियाहाय आं बेफोरखौ र' फंबाय आं हाबिलानाव सोंनि आं खेबसे बेखौ माबा बुंनाय बायदि मोनदोंमोनलै र' मानसिखौ लिंहरनि र' आङो अ देनाय आदा लिंहरनाय र' हाबिला ओइ हाबिला हागिन माबा जाखो रादाया दाबो सफैयासैनो माथो माला थांबावगोन बियो मोनबायना मोनाखैबा गामियाव सोरखौबा मोनाखैबा माबार फैबानो जासिगौ माबोरै थांनांगौ जोंबा मा जानानै दङ अजा गथ'आ बिसेरा गामियाव सोरखौबा मोननोबा हामगौमोन बे आंनि भागिना बे मोजाङै मिन्थिगौ सोंनाय बेनाव अ नानि नोंना ब्लाडआ अ पजिटिभ ना थैया अ पजिटिभ बायदि मोनदों आं खेबसे माने आं लोमजानायाव डक्टरा बुंदोंमोन आरो अ पजिटिभ होननानै बेनिफ्राय आं दा टेस्ट खालायाखै आगोल खालायनायानो दाबा सोलायबायसो ना मायबा थै जाम्बि थैया सोलाया नंगौ डक्टरा अ पजिटिभ होननानै बुंदोंमोन होमबालाय अ पजिटिभआनो आरो थैया सोलाया नानि थैया सोलाया नोंना आगोलबो अ पजिटिभबा दाबो अ पजिटिभआनो जागोन होमब्ला नानि एसे मदद खालामनानै होदो आंनोबो माने जोंहा न'खराव सासे बिराद इमारजेन्सि जानानै दङ आरो एक्सिडेन्ट जानानै दा डक्टरा बुंदों माने बिनो अ पजिटिभनि ब्लाड होआबा माने बिना ब्रेना थैगोन होननानै बुंदों ब्रेन डेड जागोन होननानै बुंदों माने हस्पिटालावबो थै एभेलेबेल गैयानो बे अ पजिटिभनि नानि मदद खालायथारदों आंखौ जोंहाखौ नों हस्पिटालाव थांनो हागोन ना क'क्राझाराव आंजों क'क्राझार थांनांगोन र' बिमा सिरजा नोङो आंथ' थांनो हायो आंनाव नों जेबो टेनसन लानाङा नानि थांलाय फैलाय खरसा आंनो होजोबगोन नों खालि थैखौल' होनानै फैनांगोन जेबो गिनाङा खालि थै एसे बख'गोन डक्टरा बेनो नों जेबो गिनाङा थांलाय फैलाय आं जेरैबायदि लांदों ओरैबायदिनो दोनफैगोन नोंखौ जागोन दे आंनि थैजोंनो सोरखौबा बासायनो हायोबालाय मानो थाङा थांगोन दे थांनो ओंखारदों न'नि खामानि माखासेखौ सोर मावगोन थौ होमबालाय नानि थौदो 24 घन्टानि गेजेरावनो होनांगौ होनना बुंदोंमोन नो बेसेबा सम थांबायानो समानो गैथारला थौ नानि थौ ओइ बिफा फैनाय र' आं दख'नाखौ सोलायनि आंनाव नाथाय दा दै फैसा गरसेबो गैया नानि नों फैसानि जेबो टेनसन लानाङा नों जास्ट थांनांगौल' दे थां दख'नाखौ गानना फैथां थां मा जाखो बे क'क्राझाराव लाना थांनो नागिरदों बेखौ बिबा माब्ला फैयो बे न'नि खामानि माखासेखौलाय सोर मावगोन गथ' स्कुलाव थांनाय मानाय ओंखाम संनाय मानाय दै सरनाय मानाय बेसे खामानि थायो बेखौ बेबायदि एंगारहरनो नागिरदों आरो मालायनि थाखाय बे मालायखौ बासायनायलाय मा मोननो फैसा होगोन नामा इसा जानला मोनला बखिबाय थायो फाग्लि हिनजाव खालि फैसाखौल' सिनायो खर'फोराव जेबो गैया नामायो सिरजा सोरबा थैनो गोनाङाव बासायनो नागिरदों बेफोरावबो बेफोर बाथ्राखौ साननो नामायोलै मा एसे गाज्रि नोंनि गोसोआलाय थां हाबिल थां माबोरै दख'नाखौ गानना फैथां थां आंहासो खामानि माखासेखौ मावनांगौ जासिगोन दा थां रानि थां मा मुंमोनलाय नोंना हाबिला मादै हाबिला ना दे रानि जेबो गिनाङा नों दे आबैजों थाफाबाय था आबैजोंनो फैफिननो हागोन जेबो गिनाङा नोङो दे गिया मादै मानो गिनो थां होनबा थांदो मोजाङै थांबानो जाबाय आरो थैखौ होखांनायनि उनाव बे नानिनो माबाफोर जाहोबानो जाबाय बेबायदिनो दोननाङा दुरबल जायोना मोजाङै नायबानो जाबाय गथ'खौ जागोन दे थादो होनबा नोंसोर गाबोनफोर थांबानो जाबाय फै थांसै दे मादै थाथ' रानि दे थां दे फैदो गोबाव जाबाय